आरो थांनानै माने सिमला सफैबाय जों दायो मोजाङै ना ओंखाम थोंखाम जागोन जायाखै जाथ'वाखै दा ज' जालायनोसै आरोना नुबायना हेभि ड्राइभार मैथाजों ना संनायखौ बिराद गोथाव मोनजाखादों आङो फार्स्ट टाइम नालाय एबारसो जोंनि बे भिडिअ एलबामा लोगोफोर गोदान भिडिअ फिन बरायफिननाय थाबाय माने दिनै आं जावसोनि न'निफ्राय थांसै आरोना बाक्सायावसो थांगोन डाइरेक्ट न'आव थांनाय जानाय नङा बाक्सानिफ्रायसो न'आव थांगोन आरो मोनसे खामानि दं माने दाखालि जों शुटिं खालामदोंमोन ना बेनिनो माने एडिटिं एसे माने चेक खालामनो थांगोन आरो ओमफ्राय जावसोनि आइखौथ' देखायाखैमोन माने आं बाजै जायो आरो नैनो सानथामानो जाफैबाय आङो सानथाम ओमफ्राय दा बाक्सायाव थांग्रोसै बाक्सानिफ्रायसो न'आव थांसै आरो एडिटिंखौ जों जा चेक खालामनो थांनानै दं दिनै लाबोगोन आरोना एडिटिंखौ बिदिब्ला थांनायानो जासिगोन आरो दिनै नै आरो इजा दं सासे मादै जागोन ना माबायानो जागोन बाजैयानो जागोन आंखौ जेरै जायो बिदिनो जागोन अ होमब्ला माबानो जागोन बाजैयानो जागोन जागोन बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर ना मा ना फैगोन माने हाइरडआव नेनानै दं आदैया माने जोंनि डिरेक्टरा आरोना डिरेक्टर आदैया ओमफ्राय दा टलगेट मोनफैबाय होनदों दा बिजिनि टलगेट लोगोफोर जों दा टलगेट सफैबाय ओमफ्राय आदैया नेनानै दंफैखायो नै याव माने एसे गोबावानो जाबाय दा फुंनि खयथायाव फैदोंमोन आठथायावमोन थांसै होमबा दा ओमफ्राय आगसिखौ हाबबाय आरो जों सिमला बाजार ना मा बुङो बेयाव थांगोन आरो ओमफ्राय सिमलानिफ्राय मा गामि मिथिगौ आरो थांनानै फाइनालि लोगोफोर माने सिमला सफैबाय जों दायो सिमला बाजार ओमफ्राय सिमला बाजारनिफ्राय आगदाथिं हाबलांनांगौ लोगोफोरा दा सफैबाय जों एडिटिं खालामगासिनो दं नै आदैया बिराद गोजानथार जायगाया जोंनि गवालपारानिफ्राय ओमफ्राय आदैया बाइक सालायना माबोरै मोनखो लेंबाय एकबार फुरा गवालपारानिफ्राय सालायबोदों आरोना नुबायना हेभि ड्राइभार ओमफ्राय नै जोंहा आदामोना आदाया हेइ लोगोफोर थिगानो दं ना थिगानो दं दे ओमफ्राय नै आदाया जा माने नायगासिनो दं आरो चेक खालामगासिनो दं दायो माबायदि खबर सबर आदा मोजाङैनो दं मोजाङै ना ओंखाम थोंखाम जागोन जायाखै जाथ'वाखै दा ज' जालायनोसै दे होमब्ला नायबाय आरो खनसेबो गेलेनो हागौमोन आंहा बारलांबाय थायोना जादों ना जादों एसे ओंखायनोथ' आरो एबार फार्स्ट टाइम नुगोन नालाय एक्टर एक्ट्रेसखौबो फार्स्ट टाइम थिगानो दं ना बाबु मा नाममोन नोंना मा होनदो बिक्रम ना बेसेबां क्लासाव फरायो दा 5 अ क्लास 5 नो ओंखाम उखैबायनो नै आदायाबो फुंनिफ्रायनो दांबाय थाथारदों जा नै आदैया जागासिनो दं आरो नै जा आदा सासेया रोंसै सिगां ओंखामखौ जाखांबाय दायो माने बिराद मोजां जादों ओंख्रि ओंखामा बाजैया बिराद संनो रोंथारगौ बाजैया आरो खनसेबो गेलेनो हागौमोन फाइनालि एडिटिंआ कमप्लिट जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै आदाया माने एडिटिं खालाम फुंनिफ्रायनो खालामदों मेंबाय बिरादनो माबायदि नांदों ओरैनो एडिटिं खालामनानै जोंनि मोजां मोनदों जासाबबाय आरो जायखिजाया दा नायहैदो डिसक्रिपसनाव ओमफ्राय आरो नै जाहाबाबो दं आरो थांनायसो जासिगोन जोंना थांनो थाखाय रेडि जाबाय कमप्लिट जाबायना एडिटिंआथ' आरो बाजै दं बाजैखौबो बिदाय लानोसै नै बाजैया सङै खावै जाहोबाय जोंखौ बिराद मोजां सङै खावै जादों बिराद मोजां जादों
बेदर संनाय आरो लोगोसे बै मैथाजों ना संनायखौ बिराद गोथाव मोनजाखादों आङो ना गिदिरजों मैथा संब्ला बिराद गोथाव मोनजायो बिदिबा थांनाय जासिगोन अजय दे लोगोफोर होनब्ला माने भिडिअखौ डिसक्रिपआव थांदो थांनानै नायदो ना मा होनो बे माने एलबामखौ आरोना आंनि नैबे ब्लगनि गाहायाव होनाय दं दि डिसक्रिपसनाव होनानै दोननाय आरो शेयार खालाम भिडिअखौ जाहाथे माने बयबो नुयो आरो आंनि भिडिअखौ माने जा माने ब्लग बेखौबो शेयार खालामना हो होमब्ला डिसक्रिपसनाव थांगोन नायगोन माने शेयार जागोन आरो फार्स्ट टाइम नालाय एबारसो जोंनि बे भिडिअ एलबामा जाहाथे नोंथांमोननि सापर्ट मोननानै जेन मोजां मोजां बानायलांनो हायो आरोना ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ नायनानै माबायदि नांखो नोंथांमोना निस्सय कमेन्ट शेयार खालामगोन बेखौ आसा थाबाय आङो आरो लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव दिनैसो गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै लादो जाहाथे आं बादिनो माने ब्लग भिडिअ बानायबा डाइरेक्ट नटिफिकेसन थांनाय बादि ना मा होनो लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय